खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिनि गोसोआव खुसिनि मोदै बोहैदों। बे समाव बर' माहारिया बर' हारिनि नागारहायै फोरबो रंजालि बैसागुनि रंजाबाय दं। बेबादिनो बर'नि सासे दैदेनगिरि बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिनि फिसाज्ला सानै जान महिलारि आरो जिउ महिलारि सानैबो रंजानायखौ ससियेल मिडियायाव नुनो मोननाय जादों। बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि फिसाज्ला सानैखौबो बर'नि गामसा आर'नाइजों देलायनानै रंजानायखौ नुना गोसोआव खुसिनि मोदै बोहैदों होनना गावनि अफिसियेल फेसबुक पेजनि गेजेरजों शेयार खालामदों। नगावनि थिङाव सासे आजिरा मोननाय पुलिसनिफ्राय नंखाय रांनि नट बोखांनो हायो। मिथिनो मोननाय बादिब्ला आजिरा मोननाय पुलिसा नंखाय रांजों फरफेटिनिफ्राय बाजार एबा मुवा बेसाद बायनानै लाबोयो। नाथाय जायगानि सांग्रां नोगोरारिफोरजों हमजायो आरो उनाव नंखाय रांनि नटजों लोगोसे पुलिसनि आखायाव गथायना होयो। बैफोर नंखाय रांनि नटफोरखौ बबेनिफ्राय मोनदों बिनि सायाव पुलिसा सोंनाय फिननाय खालामगासिनो। नंखाय रांनि नटजों हमजानाय आजिरा मोननाय पुलिसखौ आब्दुल आली होननानै सिनायथिनाय जादों। मनीषा बर'खौ बुथारनाय दायनिगिरिखौ थाबैनो हमनानै गोख्रों साजा होनांगौनि दाबिजों दिनै सनितपुर जिल्ला एबसु बर' थुनलाइ आफाद, ट्राइबेल संघ, आरसु, आसु आरो गुबुन गुबुन आफादफोरा दिनै खौसेथियै थेलामारायाव रेलि खालामदों। मख'नो गोनांदि थेलामारा दख'रानि सिङाव थानाय बरगाव सापुरि गामिनि मनीषा बर'खौ थांनाय 13 एप्रिल खालाराव तेजपुरनि उषानगराव थानाय भारा न'आवनो देबाशिष कर आरो बिनि लोगो सेंग्राफोरा जिनाहारि खालामनानै बुथारनानै गालांदोंमोन। बे जाथायनि उनावनो दायनिगिरिखौ हमनानै साजा होनांगौनि थाखाय न'खरनिफ्राय थेलामारा पुलिस थानायाव एफआइआर होदोंमोनब्लाबो नाथाय दायनिगिरिखौ 100 घन्टा सम बारलांब्लाबो हमनो हायैयाव ओनसोलनि रायजोफोरा दिनै दुथां देबाशिष करखौ हमनांगौनि थाखाय थेलामारा पेट्रल पाम्पनिफ्राय सार्केल अफिससिम रेलि खालामदों। बे हानजा सुरनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आफादगिरि दिपेन बर' आरो बोसोनगिरि खुंख्रा सरगियारियाबो बाहागो लायो। रेलियाव बर' थुनलाइ आफादनिफ्रायबो लोगो आफादगिरि प्रसान्त बर'आ बाहागो लायो। मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा मनीषा बर'खौ जिनाहारि खालामनानै बुथारग्रा दायनिगिरिफोरखौ सरकारा हमनानै फासि होनांगौनि दाबि दैखाङो। आसामनि हाइलाकान्दियाव गेस एजेन्सिनिफ्राय गं 300निबो बारा एलपिजि सिलिन्डारफोरखौ खावदों। हाइलाकान्दी जिल्लानि सरासरि गेस एजेन्सिनिफ्राय सिखावफोरा थांनाय हरनि समाव गं 370 एलपिजि सिलिन्डार गेसखौ खावनानै लाङो। बे सिखाव खावनाय जाथाया पान्सग्राम पुलिस थानानि 50 मिटारल' गोजानाव जादों। पुलिसा बे जाथायनि उनाव सिखावफोरखौ नागिरगासिनो आरो बे जाथायनि सायाव पुलिस थानायाव एफआइआर थिसननाय जाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।